पिछले 5 तारीख से ये जो आगरतला से दिल्ली तक का पैदल यात्रा जरा थांनाय बरफनो बरफनि कक सारमुं जों खोनालायनाय बेनि बिस्कांनि किसा गनरै Sorry, Chini Chairman Sir, Chini Council, Honorable Chairman Sir, also Stomoy Tonka. त्रिपुरा क्रस के आसाम सब से आसाम सब सब फाय आसाम ने बरो एक आसाम ने बरो लोग चला रिसीव करना फायका बैनर तो आसाम ने बरो लोग तब हम साक नों केबल आं जबरदस्त देखायो आं कक्स साबो आं साइजों हिमनाय केबल लगरे थोंरिया थों किन्तु लामा लामत्रम नुकजाखा बिरिचक रां इनकाम करै बबो थाइसुमो थाइसा फानो बरलांखा जानानै रां करै नग माइ करै सम करै अमहाय नक नुखुं पर्यन्त 500 টাকা 200 টাকা या फारका कर्मचारी लोक जागाय माया चाकरी खायने रक किन्तु हुइजागैनाय फायनाय हामबाय मारो फायके बिसिङो मासुबा फायके चिनि मन्त्री मिनिस्टार एमएलए रक जारा दफाना हामजानाय रक अरनो फायनाय लगेर फायके आर जारा आसुक थाइसेमिसि नांगौ मासा खेब पाइखा भबिष्यत तामंनाय आबाद देखार बिषय हिनाय रक बरत हामिया सावैनो दं किन्तु आबा हामिया सामाने नखा नायसाय खक्तै मुसलमाननि समान आबा निजेनि बसाबतैना दातैनाय बसाबतैना बिस बुलायनाय चारमाननि समान आमाने बागैनो जत्त लोकर जत्त तिब्रासाफोर वान शप दे आर अ जागाव आं अ कक्सि मेसेज रन नायो आं दिल्ली थाङै ताम तुबै आबा बर फैक्टरिया किन्तु आंनि कमिटमेन्ट खा तिब्रासार थाने मनो नरने आमसके हामजागमा आमसके सपोर्ट मान यागुलो आं महात्मा गांधी हाय भारत स्वाधीन रैमानाय दे रैमेया आबो आं गेरेन्टि रना थांगिया किन्तु नेताजी सुभाष चंद्र बोस भगत सिंह रानी लक्ष्मीबाई हाय सेनि फान थांथों गोथां तंसार तिब्रासा जातिनो मुथांना बागै लराय दै संग्रामले चालगैनि थांनाय आर महाराजा जे तिनि जातियोगै साखथारिनि राजघरानि बरफ तैनाय हुइयासे एके जे परिश्रम खाय दङ अ परिश्रम बनि जे व्यर्थ खालायनानै आं कुनुदिन रोगला महाराजा रामचंद्र गांके महाराजा श्रीरामङै तंखाके बिनि हनुमान ओङैनाय लंकाव दरकार नांखाके हर फानो नांनाय एक समय हयसे तबु लंका जदि सीतानो हरन खाय तंखाके आरने थेके सीतानो मुक्ति खाय तो माहाय सिनि तिप्रा गफानि तिप्रासानि जे अधिकार न लराय खाय तो मुनानि बागै पाइनाय दे चेन्नाइ साइमिया किन्तु लराय जारि खाय थानाय लराय खायनो थांनाय हयसे महाराणा प्रताप जुद्ध चेनै मां तंग मुगल दबाय किन्तु लराय खाय थांगायसे देश न बासनो बागै अमाहाय सामं फ्लाइनानै बागै कमिटमेन्ट ले रैमानो तै आमने बारा तै कोनो किसु सानानै मुसुंगिया बाद बाकी फाइनाय सालो ईश्वर जदि काहाम करके सरखारके म लराय डेमोक्रेटिक लराय किन्तु फाइनाय सालो तैबो अन्य रकम लराय फाननांखांगे खायनाय किन्तु जातिनि जे अधिकार तिब्रासारनि जे सिनि बसाबतिनि जे भविष्यतनि जे अधिकार आबनो सुरक्षित तंगनि सामो आ कमिटमेन्ट नलो कोनो किसु बाय हामबाय तिब्रासा ब्लक थौ बोबाग्रा तिब्रासा तो कम जरा तंको किन्तु मेन कखे हायसे ओ जे आगुलिनि सिमी चुराइबारि जरा सफायका
চুরাইবারি নিয়াগুলো আসামনি লুকুরকबो फाइ रिसिभ खायना फाइ सफायखा मणिपुर गोबां माखाना पाथार गान्दियावबो रिसिभ खायना बागै आरो नै सिनि मुगलि मणिपुर रावफोरावबो आनो कल खायहरजा नेक्स्ट गोबां माम हायकेन रिसिभ खायखानाय बर' रावबो साहरजा एक्चुअली तांगै आबसके अरनो खानांजाखै खालि तंखा आबनरक मिडिया रक सिनाउसि सिनि विशेषकै कक बरक तिप्रासा मिडिया अंथों राजनेता अंथों मन्त्री अंथों सन्त्री अंथों कर्मचारी अंथों जत्तनो जों चिनि हाव बुइनि तलाव हातार हाव जारा चिनि तिप्रासा तनाय रक खुंथाय बारा तनाय रक बरक साइमानो किन्तु तिप्रासा रनि हा बुमांका त्रिपुरा किन्तु त्रिपुरा was जों सेकेन्ड क्लास सिटिजेन जत जागाबो अब परिष्कार गाबो तामनि बाङै आबो के कतालके कक सानो नांगिया इलिगेल माइग्रेशन तै अवैध अनुप्रवेशनि कारणे आबो समस्या तै अ समस्या बाय शुद्ध त्रिपुरा जर्जरित या पूरा उत्तर पूर्वांचल जर्जरित पूरा भारतवर्ष एफेक्टेड न लामा थाङै दं किन्तु भोट बैंक पलिटिक्स नि कारणे जों दिनै आपनि इगनोर खायदों जे सरकार किन्तु এই যে इगनोर खाखैलायनाय अमहायके जे चाया लामा तैनाय हातारहानि बरनो जों सुजुगै तमाने अम किन्तु जोंनो जे ताबुक निजेने हाउ सेकेन्ड क्लास सिटिजेन तनि माने आबो किन्तु आबोनो सबसे बड़ दायी इका ताबुक महाय अवस्थाव तिप्रासा लुकुरकनो आं मनो आं मेसेज रनानै मुसुङो चिनि बसाबतैनि बाङै जों जेसेखौनो रां पैसा न खुक आजेदि न खुक आजे माने रां पैसा आजे माने जों त हामरगै तङे सालसा जों हाया कारि थानाय चिनि बसाबतैनि हामजागै बिनि बाङै नों जे खालांनाय हिनि वान सबै जे खाति माने खातिजाक हा खातिजाक नक खातिजाक रां जेमन अमरपुर जों चिनि बागै चिनि पूर्वज रक याकारि खालामनो जों मार्ग लिया है उदयपुर मार्ग लिया है आम्बासा मार्ग लिया है पानीसागर मार्ग लिया है धर्मनगर मार्ग लिया है आनिनि खातिजाक नकबो नों जेसेखौनो मन्त्री सन्त्री गोनां बिग्राफानो दंथों आमाबो सालसा निनि बसाबति रक मादर माखैनो माखैया आबनि ग्यारेन्टी ना मीडिया ना मन्त्री ना सन्त्री कोनो तिप्रासा के ग्यारेन्टी रैमाया आबनि बागै लड़ाई जरुरी लड़ाई खैयाके इजराइल लोक 2000 बছর बनि तला मातंखा लड़ाई खैयाके भारतवर्ष इंग्रेजनि अधीन 200 बছর मातंखा किन्तु लड़ाई खैमाने परवर्तीकाले सबसे गदक जे बयबे शासन खायजानाय बद सबसे बेसी खासियो 200 बছর शासन खायजानाय किसा कम खासियो 2000 बছর शासन खायजानाय इजराइल लोक बेसी खासियो संख्या किछि जां थांगा तारपरो इजराइल लोक दिबरनि स्पिरिट हाना नारगना बागै बसके लड़ाई खैब्रब बोरै चला जतन ओंखारो अजे स्पिरिट चिनि तिप्रासानि थानि जदि गरै गाके चिनि भबिष्यत प्रजन्मनि बागै बुमाबो खार न खुक बसाबतिनि बा हामजागो हिनि सामाने आबा बुखबाय साफानो सामंताङि तफानाबो ताताल हेखलाय थांनाय हामजागो के सय सय बसाबतिनि बागै एमन हाक सामना कलांनाय जे हाव बर खोला बातास खोला नकबर आजादि के नकबर नाय मानाय जा अमने बागैनो बुबाग्रातिनि चिनि बागै थानसाक तुबुना बागै चबा खाय दं किन्तु बुबाग्रानो जे कग्रो माने सरकार कक नारगलिया तिप्रासा कर्न 6 मास बेसिनो खायने हिनि साबानि 18 मास खाय थांगा बरक जदि खाययां कबनो मुइता खायगोन दायित्व खरसे त मारनाय आमिं सिनजरनो रेफ्रेगै चावनि जतन साव किन्तु आमिंनि तत्राव घंटा कानै रेखांके आमिं हाइप्रो सतर्कङै सिनजर खारमा हिनि जतन सालायका किन्तु आमिंनि घंटाव त खरसे आमिंनि गदनाव त कत खरसे त घंटा मा कान्रे नाय अ घंटा काननान दायित्व आं तिनि नाहारनाय हिनि वान सगैनो आं जे साकसाकनो या फारका किन्तु अमनि परवर्तीकाले लुकुरकनि हामजा